हेलो ब्रादार स' लोगोफोर आङो दा दंफैयो अरुणाचल प्रदेश इटानगराव बाय'लजिकेल पार्क ना मा होनो बे जायगायाव दंफैयो दा नायनायनि माबायदि जायगाफोरा माबायदि इन्टारेस्टेड नाङो जिब जुनारफोर नायलाबायनानै लानो दिनै खोनानो मोन्दों मोसा लख्रा जिब जुनारफ्रानो गासिबो दंजोबो होननानै बेवहाय ओंखायनो जोङो दा नायनो होननानै फैथारनाय जाबाय आरो लोगोफोर बिराद गोजौआवसो बे जायगाया हाजो गोजौथारावसो हाजो गोजौथाराव गाखोलांनानैसो नायहैनांगौ जायो बिराद खस्थ' नांगौ गाखोलांनो थाखाय दा अरुणाचलाव बिराद अखा हादों फुरा खोमसिजोब आरोना जोमै एकदम हाजो सायावसो ना जोमैजों फुरा खोमसि नुजोबनाय केमेरायावनो माबायदि नुलायलायदों फुरा खुवा नुजोबलायो बिराद अखा हादोंमोन आरोना जों दहाय फैबोबा फुरा गारियाव बिराद अखामोन नै दा एसे नागारनानै दा एसे बेरायनो चान्स होबाय आरो थेवब्लाबो बिराद खोमसिबाव जायगाया बिलाइसो मेनटेन साइलेन्ट दै दोनलायलायदोंना बेलायनि लोंफैग्रा मालाय अखा हानायखाय सिङाव एरसोनानै दंजोबो बबेबा बुस्थुआनो गैयानो नै नायनो लुबैबाबो मोनासै सिङावसो हाबसोनानै दंजोबो खोमा फुरा गोजौनिफ्राय गोजौ बेबायदि गाखोलांबाय थानांगौ आरोना बेनिफ्रायसो ओमफ्राय बायदिसिना बिदिनो जिब जुनारफोर दोनग्राफोरखौ बे मोजां बिदिनो मोख्रा आरि गलेर माबा खासेव बायदिसिना बे मा होनो मोसा खांसियाल बेफोरबायदि बुस्थुफोरखौ नुहैगोन आरोना गोजौआव गाखोलांथारनानै एसे गोजौथारावसो बुस्थुफ्रा बांसिन मोजां जिब जुनारफ्रानो मा नाम जाखो अखा दोमैनायनि थाखायनो बारा मोजां नुवासै केमेराया मानो होनबा बिराद बिफां सिङाव ना बिफां सिंथारावसो नङाबाथ' एसे मोजां नंगौमोन खोमा बिफां सिङावसो गासिबो माबाफ्रानो तता मालाय बिनि जाग्रा बिनो खाबा दावां ओइ wah attention बै नागारा उदासो लांनायनिया गणेश हेलो मोरेंटेल प्लीज मुर्गी का जैसा है जंगल में हां नैबो दाउमासा थायो बिनथ' गाबगासिनो दहायनो दाउमासारा गाबगासिनोखा मोख्रा ओरैसो थांबाय साला ओइ बाहागि इधर जा थांबाय हरजाय थांथारबाय साला लाजिनानै र' हरैजाय नायहैनि हेलो ओइ ब्रादार आजा ओइथिंसो थांबाय साला खनाजों आजा wah लान्जाया जा गोलाव हेलो हाँ हेलो ब्रादार हेलो कहाँ जाएगा
Hello. Hey, raka जोङो इदावना बारा. Hello. Hello. Hi. Bye bye बोलो. Bye bye. Bye bye. Cuma. Cuma. हो गया आजा. Yeah. खासेयाव नायदोंमोन फिसा एकदम दै सिङावसो हाबबायना हाबनानै थाबाय दा बिलाइ दाबो दं दाबो दं सिनायनो नागिरा बिलाइ एकदम सिंथारावसो नै सिनायनो नागिरा हेलौ हौलै बियारा माबा गेलेगासिनो दैयाव ना खादोंसो बारनो नागिरगासिनो बेयाव थख ओरैजाय थांजायोना फैदो हेलौ hey बारनो नागिरदों हेलौ आखसियाल ना मा होनो बियो खांसियाल हेलौ हेलौ बाबा सैमा बिदि गाबो आरो माबाया सियालब्रा बियो सियाला बिदि गाबो माबाग्रायालाय सोंग्रायालाय नांगावग्राया माथो सिं सिंसो आरो बिलावनि खाथियाव फैथारबाय हेलौ हेलौ हौ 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 जा मोजां फैखादों खाथियाव हेलौ हेलौ ब्रादार हेलौ हेलौ दाखालि एक्सारनि हयना बे टाइगारा मानसि जादों दाखालि गोग्लैनानै मानसिया आदार होनो फैनाया ये जगह में था ना मारे हौ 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 टाइगार दं टाइगार नै टाइगारा खाथियाव फैथारबाय नै टाइगार औ बरिया लोदोखा मैया मा एफा गोजौ गाहाय जायगा जाखो बेफोरलाय सयथिबो अखा हाबाबो नायफैदों नै जोङो अरुणाचलनि काजिरङाखौ मामोनलाय रं गोनां खाजि माने बायल'जि माबा इटानगरनि जु सिरियाखाना हनै आंना आमाया जिरायनानै दंगासिनो जोंनि आमाइ बियो बेनो लेंहरनानै नायफैदों दा आमाया जिरायनानै दं गोरलैथारलै सिनायना औ गिदिर दं माथो गोजौ दं सौलायलायदों मालाय हनै बा थांलायलाय गङा बा बे गय फिसा
आहौ नैबेखौ नुहुरबाय मा गोसोम बुस्थु बियो गरायथां माथांनो ओइ गोसोमा मैयानो गोसोम मै गोसोम जोंनावबो फैबा बैखौ बानायगासिनो फैदा फैदा मोजांखार गोग्लैगोनबो अरुणाचलाव गोग्लैलाबायगोनबो आयु नै लिमिनद्रा फानखाबोनदां बुस्थुआ बादा माय फानजोबबाय होद लिमिनद्रा थारनां मोजां थाबाय सिदा माने बादामालि खाजोबनाय बावसो ओरैनोबा मैया गुरैखादोंलै थाद बैजों थांनाया साबसिन नङामोन गलेर दङ गलेर बबेहाय गलेर नायनो बे क'क्राझार ना बहा सिनायहरनो नागिरालै फाला मासेल' नामा बिलाइ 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 बे गोलावानो गोदैगोन मोजाङै गलाबाथाय क'क्राझार जाथारखागोन बैयो आबु सिजौ नामा बैयो सिजौ बै सिजौ नामा बैयो सिजौदा बोरैबाबा बिराद इन्ट्रेस्टबो नांलायलाङो गाखोनो थाखाय माने होनबा बे हाजोबाबो बिदिनो खस्थ'ना नर्मेल माबा नङाना बेयो गाखोग्रा थाखो थाखो माबा बानायना होखादों बेनि थाखायनो बोरैबाबा बिराद इन्ट्रेस्टबो नाङो आरोना गाखोनो आंथ' बिराद इन्ट्रेस्ट मोन्दों बेरायनो ओमफ्राय नै दिनासो एसे अखा हानानै डिस्टार्ब खालामबाय आरो फुरा जायगायाबो बरियाखा जा मोजां बेरायनो थाखाय नोंथांमोनाबो मालाबा फैनानै जुदि नायफैनो गोसो दंबायबायोबा नायफैनो हागोन ना बेयाव जाहैबाय अरुणाचल प्रदेश इटानगर होननाय जायगायाव बियो बिराद मोजां बेरायनो थाखाय फुरा बिफां सारि सारि फुरा हाजोनि सायाव आरोना बिराद इन्ट्रेस्ट नांखागोन फैयोबा